साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गेदेर खौरां। बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरआव गोबां साख्रिनि मासि ओंखारदों। थारैनो बियो बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरआव गोबां बिफानाव लांदां मासि जानानै दं। बिटिआरआव गासै 263 मासिया लांदां जानानै दं। साख्रि लानो गोसो गुदुं सुबुंफ्रा बे लांदां जानाय मासिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे साख्रिनि थाखाय नोंथाङा 18 बैसोनिफ्राय 38 बैसोनि गेजेराव जानो नांगोन आरो बे एप्लाइ खालामनायनि जोबथा सानखौ 2024 मायथाइनि 28 अक्ट'बरनि बेलासिनि 5 रिंगासिम थि खालामनाय जादों। बे साख्रिनि थाखाय नोंथाङा अफलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो नांगोन आरो नोंथाङा एप्लाइ खालामखांनायनि उनाव आर'ज बिलाइखौ द मेम्बार सेक्रेटारि नङाब्ला सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआव गथायनो नांगोन। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।